फाइदिखे बायारक सोंताबुक साइमान लायनाय आंनि ड्रीम सक्सेस मोटिवेशन ककबरक यूट्यूब चैनल नि बिसिंतै जिरायरकनो बेलायखेनो खा बाजारना नांगो जेकुनु सामुंनि बिसिंति फानो ओंथों रोंसोरमुंनि बिसिंति फानो सोंसिनि जिरायरकनो खा बाजारनानि नांनाय जों गोबांबानो नुकजागो सिनि जिरायरक गामि आमजायो जिरायरकनो खा बाजारै दिसामा नुगिया फाइदिखे सोंताबुक जिकनसा गथमानि बिसिंतिखे साइमान लायनाय गोथार मुंगै जिराय जेफुरु परि दंग आफ्रुबनि उमर ओंखा 6 बोसोर गोथारनि गियान बुद्धि रक आफ्रुबनि साकजालाय जिरायरकनि स्लाइब बेलायखिनो किसिसा बनि ते जुदा स्टूडेंट रक हाइखे परिमानि आसक हामिया सालचा बनि मेडाम बनि आमानो रिंगै तुबुखा आफ्रु बनि आमानि गानानो गायसा अंक ख्लायनानि सावो गोथारनो फिया गोथार गिरिजागै ख्लायमानलिया गोथार बेलायखेनो गिरिमा जाखा किसिसा जरा रमै ब किसा जरा रमै बाजाय तंखा मेडाम बनो बनि आमानि बुसकांगनो लाजिमुं रोखा ओ जरा बनि आमानो ब गोबांमा कक रक्साखा आफुरु मेडाम गोथारनो ब स्कुलो नारकलिया हिनै साखा बनि आमानि कयमुंबाय देवाइसा स्कुलो नारखा सालनै सालताम गोथार ब स्कुलो थांया ओंगै तंखा फिया बनि आमा बाय साजागै बुजुगजागै स्कुलो थांना नांखा स्कुलो गोथारनो तै गोबांमा बनि साक जालाय जिरायरक बनो भेंगायलायो मोनैलायो गोथार नगो किफिल फायै लाचिजागै बेलायखेनो गाबै तंखा आफुरु बनि आमा बनो सावो आं साइमानो नों बेलायनो जिराय गाहाम मेदाबि नायखे नों रोंसोरोमुं थानि गाहाम ख्लायमानो आं साइमानो नों मानाय निनि बुखा बिसिंगो निनि रोंगोरों हुइजागै दंमानि आबो जतनो फुनुगिरदि ओ हायंगो केबो ज्ञाने ओंगै आजाया दिरुक से ज्ञाने ओंगै बासावो फिया निनि थानि लाचिमा किरिमा तंमा बागिसे नों तिनि जत बाय बेंगायजागै दंगो हायनि बागिसे नों बतला दंना नांखा आंनि नायख्लायमुं निनि लगे दंनाय नों बुसकां आगुयै थांदि गोथार गोदोक बिसि बोरैनि उल गोथार स्कुलनि मेधाबि स्टूडेंट रकनि सोलायब कुचुगो काखा फार्स्ट डिविजन ब मानखा गोथार बनि आमानि मुखांगो गोदै मुनिमुं ब तुबि मानखा सालसा ओ चिराय जत बाय बेंगायजागै दंमानि तिनि ओ बहरकनो स्कुलनि बुमुं कुचुगो बिरखा ओ चिराय सक्सेस उमानि उकलगो दंगो गायसा कतर फान आबो ओंखा बनि आमानि किसिसा साइतकमुं किसिसा फोरोंमुं बनि बुमानि नायकल मुं दंमाबाय बनि आमानि थानि बोखानि फान दंमाबाय बुमानो मानो बोसानि थिनां सोलायनानै कतर बरक सुनामनानै तिनि सों बोसा बोति रकनो किसिसा फोरोंमुं रियावै सावै दंमा खोनावो निनि थानि ओंगलाक नों आबो ख्लायमान गलाक नों बुमा बुफानि कक खोनाया नों मानिया जात नों कक खोनाया जा जों अमहाय कक रक गोबां मा बोसा बोति रकनो होनमा मा फानि थानि खोनावो गायसा सामुं वायसा वायनि ख्लायमायाखे जों कुतुगलायो हायनि बागै जों बोसा बोतिनो रोंगोरों सोनामै मानलाया किसाखेनो परि लायमाया कर्मा उमर सकसुगेसानि नुखुंखामा हामिया सामुंबाय गुबुलमा नुकजागो गोबांमा गेलेमा दंगो सिनि दफानि बिरमान फिया जों तांगै मानिया सिनि बोसा बोति रक बरकनो किसिसा नायकलनानि किसिसा फानद्रनानि किसिसा सुबानानि तांगै सोंमानिया बोखा बाजारनानि आं साइमानो
nung chai tokhe nung manai nini bwsa bwtui no naikolnani nini bwsa bwtui no swnamnani bayarok swngcherai phuruma poriyeda paribo na এই কথাটি বলিও না আর একবার না পারিলে দেখো শতবার হাইনি বাগিনো जों सब समय चाइतोगनानि नांनाय सिनि बुसा बतै रकनो बोखा बिसिंनि फानदकनो मासिनि रोनाय जेकुनु सामुंग गिरिमा गिरिखे गोब्लाय ओंनानि फोरोंना नांनाय निजिनि बुसा बतैनो पुइतो जादि हामजागदि बैनि कगबाय निजिनि बुसा बतैनो हामियाता खागादि मुइतो नारकदि निनि कायसा कगबाय nini kisisa chaituk mungbai bwsa bwtui sylai mungmani mano mungsaya mungsa wngwi mano hayungni kwplai borok khoroksa phaidikhe bayarok जों tabuk kisisa jorani bisingono Thomas Alva Edisonni kothomano silainai Edison chiraifru salsa skuli nogo phaioi boni amani yago kaisa kagosni tukra riwi sawo ama sar o chithi nono renani sawo tei sawo je o chithi no nungsimise poririfu Edisonir buma yangni chithi no nakha afur Edison chungo ama o chithi o tamo sijak tong ano sadi hinai Edisonni buma chithi khulogui porikha তাই পরিতিতই মকলনি মুক্তই কুপুলুং খলাই কাপনানি নাংখা মকল মুক্তरै হুসা হুসাওই মকলনি মুক্তি মুথাগৈ বনি খাসুকসা এডিসনি বুসকাঙ্গ খরাং কতরखे পরিনানি নাংখা নিনি চেরাই বেলাইন गोरों खाचिक्राक बुजिजाक गियान गोनां सिनि o chikoncha school bo haisrai rokno porirana bagoi teacher sini school gere hai hini buma busano saikhana rekha Edisonni buma je sukjora thangui tong sakjora no o kothomano khonari thangka boni kwbangma salni ulokhe Edisonni buma sakhamyangui thui thangka boni thimani bisi kdukni ulokhe Edison hayungni munggonang khoroksa boiganik wngwi bachakha salsa bo boni nangmani manui naitokna thangthani atom sanuguriwo dolperejak kagos tukra abo wngkha bo jwraifru boni amano boni schoolni master chithi rohormani chithi belaino dolperejak o chithi no khulogui naikha o chithi o swijak tongo abo wngkha nini cherai khoroksa kobor boni bokhorok hamya jaya mungsa mani manglak manai jadiya bo mungsa wngwi manglak जों bono sini school te narwgui manglak bono जों school narwkliya Edison chithi no poriwui belai kheno belkha afuru bo bonin diary o swyna rwkha Edison chwraifru khoroksa bokhorok hamya chwrai tongmani जों abono swrungmung mano Edisonni buma bokhorok hamya boni bwsano tini hayungni munggonang khoroksa borok swnamwi glangwi mankha uansugida naikha Edisonni thinangni kaisa chikonsa kothomani bisingtwi जों tamo swrungmung mankha जों negative wngyakheba hamya uansugyawi hamya salayawi positive uansukhe buma bufani naikol mungbai chaituk mungbai gobangma bwsa bwtwyni thinang swlairi mano Edisonni bumani thani o uansukmung kwrikhe khakamung kwrikhe babimung kwrikhe wngyakheba positive uansugyakhe Edison sara জীবন no borok hamya bokhorok hamya khoroksa kobor chwrai haikhe wngwi bachakhamo khoroksa Edison jebabe swnamjakha tini jora teibo swnamjakhamo जों শুধু negative uansuklai thani se nini ani thani bo omohai kaisa magic tongo jadu tongo je hayungni hajar borokni thinang swlairi mano o magic ba jadu no wngkha borokno kha bacha rwmani
जिरायरकनो खा बाजार माने फायदिखे दिनिनि सिमि जों सिनि गामि आमजायरगो जिरायरकनो खा बाजा रोलायसिनाय गाहाम फोरोंमों फोरोंलायसिनाय गाहाम वानसुकमुं रोलायसिनाय कायसाकक मुइतो नारकति गाहाम सामंगो बेलायखे गिसिसा बरकनो ननो गाहाम सानाय इनि खानो बाजारनाय हायनि बागै केबोनि कक खोनायावै गोताल मुंसा सो खोलायदि नों जे मान मासोक बुइनोबो जुबादि बुइनोबो खा बाजारदि सामुं गाहाम तांदि जतननो हामजाकदि हामिया सामुं ता तांदि आं पाइथागो बुमा बुफानो अमनो गयनाय निनि बुसाबुतिनो नों जे मान साक नायकलदि जुबादि निनि बुसाबुतिनो पुइतुसादि निनि बुसाबुतिनि थिनां नोंनो सोलायरि मानो तै केबो सोलायरि मानगला हामबाय जतननो आनि अ भिडिअ न पायासाक जरा नाय दंमा बागै।